खुलुमबाय दिनै बड'लेण्ड रादाबाव जोङो मोनसे मोगा-मोगि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव रायजो सभानि मानगोनां एमपि बिथाङा दङ आरो दानि राजखान्थि थासारि आरो माखासे जोंनि बर'फोरनि गेजेरनि थासारि माखासे गोबां थासारिफोरखौ जों दिनै सावरायगोन आरो बे सावरायलायनायनि गेजेराव जोङो रायजोफोरनो जोङो दिनै मिन्थिहोगोन बड'लेण्ड रादाबा बे समाव जोङो सारखौहाय गिबियावनो बरायना लाग्रोबाय बड'लेण्ड रादाबनि जानानै जोङो दिनै गोबां नाजादोंमोन बे समावहाय जों दिनै सारखौ मोननो हादों बेनि थाखाय जों फिन साबायखर बावबाय बे समाव राजखान्थिनि बारहावा आरो राजखान्थियाबो दायो एमपि बिसायख'थिया खाथियाव फैगासिनो दङ बे समावहाय जोङो मा बाथ्राखौ जोङो रायजोफोरनो मिन्थिनांगोन एबा जोङो फोरमायनांगोन बे समाव जोङो मोगा-मोगिखौ लागोन बाथ्राया थांनाय 17 अक्ट'आव मार्च दाननि 17 अक्ट'आव मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड जेंनानि सायावहाय बुंदों बड'लेण्ड जेंनाया एबा बड'लेण्डखौ 110 खोन्दो मोनथावना नङा होननानै बुंदों बिनि सायावहाय सारा मा बुङो नङा जोंनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बाथ्रा बुङाखै 110 खोन्दोआनो जा 100 खोन्दोआनो जा बा 10आनो जा बेवहाय बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ लानानैसो बे सोदोबा ओंखारदों जेखौ खौरांगिरिफ्रा गुदिनिफ्राय बिजौसिम होनो हायाखै बिथाङा बुंदों जे आलादा रायजोखौ जों बयनोबो नांगौ आलादा रायजो मोनोब्ला आंबो मोजां मोनगोन खिन्थु खोथाया जाहैबाय आलादा रायजो मोननांगौनि थाखाय दिनै जि लामाजों आन्दलन खालामबाय थादों बे आन्दलन खालामनाय लामाजों आलादा रायजोआ जाफुंनाय नङा खारन बेबायदि आन्दलनखौ आगोलावबो खालामबोनानै गासिबो लिडारानो अभिगथा मोननानै मोनसे समाव बिएसि आरो मोनसे समाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेखौ नाजावनानै लानाय जादोंमोन सुक्ति खालामनानै बिनि उनाव हारिया सोमावसारनायजोंनो थांबाय थायोबा गोबां बिथिङाव खहा जागोन फरायनाय रांखान्थियारि समाजखान्थियारि राजनैतिक जेरावबो ओंखायनो जोङो राजनैतिक मोनसे मा होनो आदब खायदानि गेजेरजोंसो आलादा बड'लेण्ड दाफुंनायनि हाबाफारिफोरखौ जों लालांनांगौ होननानै बै समाव दैदेनगिरिफ्रा बुंदों इउजि ब्रह्म मानगोनां बिथाङाबो बुंदों बर'नि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथाङाबो बुंदोंमोन बेबायदिनो डिसिसन लानाय जादों ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बे लामाखौसो बुंदों आलादा रायजो मोननायनि लामा जे दिनै जिबायदि गणतान्त्रिक भाबै सोमावसारदों माबा मोनसे खालामदों बेजों आलादा रायजोआ एथ' गोरलैयै जाया खिन्थु जोङो राजखान्थियारि भाबै माखासे रनकौशल बाहायनानैसो जोङो थांनांगोन नाथाय खौरांगिरिफ्रा बै माखासे बाथ्राफोरखौ जिहेतु टाइमबो गैया होजोबाबो ओंखायनो ससेलाव बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे आलादा रायजोखौ मोना खिन्थु बेखौ बिथांमोना बुंजोबाखै जे नैबे कारनखौ नायनानै बेबायदि लामाजों थाङोब्ला आलादा रायजोखौ बेबायदि मोना बिथाङा बिदि बुंदों होननानै रावबो खौरांगिरिया बुङाखै ओंखायनो बुजिनायाव गोब्राब जादों गतिके जिखिनि खोथाफ्रा खौरां बिलाइयाव ओंखारदों बियो सैथो नङा नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि आरो गुबुन गुबुन जि जथुमफोर दं बा इउपिपिएल बिथांमोना जि बेवहाय आदर्श गथ'ल' आरो माखासे स्ट्रेटेजिक लाइनफ्रावल' संघात खिन्थु इस्युआव खुनु संघात गैया आरो बेवहाय माखासे बाथ्रा बेरखांदों बेखौहाय जोङो रोखायै बड'लेण्ड जानो थाखाय माखासे क्राइटेरिया एबा बायदिसिनाफोर हमनानै ला जोंनाव आइपिएस इन्डास्ट्रि गैया होनना बुंदों बेवहाय बेसेबांसिम बे बाथ्राया सैथो नङा बेफोर बाथ्रायाथ' नंगौ दिनै माने भारतआव जेसेबां गोदान आलादा रायजो गोदानै दाफुंदों बेफोरखौ नायोब्ला बेफोर आलादा रायजोफ्रा माखासे बिस्रा इनफ्रास्ट्राक्चारफोर दं आरो जि इनफ्रास्ट्राक्चारफ्रा जोंनाव गैया बेखौनो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे जिखिनि माखासे जोंहा इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बे जाजोबाखै ओंखायनो आलादा रायजो बड'लेण्डआ दा माने बेसेबां जागोन बे मोनसे सोंलुनि बाथ्रा बा दानो जोङो हयथ' मोनथ'नाय नङा आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया पलिसि गैया नाथाय बेखौ लानानै जेरैबायदि बर' आलादा रायजो माने सापर्टार आरो जोंनि आबसुनि आफादगिरि बिथां मानगोनां प्रमद बर' आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा जेखौ बुंलाबाय थादों जे आरो कन्डेमनेसन होदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा माने बेबायदि बाथ्रा बुंनाया हारिनि हेंथा जादों मा जादों बेफोरबायदि खिन्थु बे बाथ्राखौ जोंनि गासै सानसुमै बिथाङानो बुंदों जोंनि मानगोनां इउजि ब्रह्मआ मुगानि साखि लाइसि आरो बिथांनि सुजुनाय गांसे बिजाब दं जे माने मा होनो आगुनि बिसम्बि आरो इयुननि थांखि ना माबा मोनसे बिथाङा सुजुनाय बिजाब दिहुनदों गतिके बे माबायाव मा होनो बे बिजाबावबो बिथाङा बेखौनो लिरदों जे गासैबो रायजोआव जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार दं बेनि थाखाय आलादा रायजोफ्रा मोनलांदों नाथाय बड'लेण्डहा बेबायदि गैया ओमफ्राय बड'लेण्डआ
बेबायदि मोनसे गणतान्त्रिक सोमावसारनायनि गेजेरजों आलादा रायजो जानाय नङा राजखान्थियारि भाबैसो जुदि सक्ति प्रदर्शन खालामनो हायोब्ला आलादा रायजो जानो हागौ नाथाय बेवहायबो मोनसेल' जि माने लकसभा समष्टि बेखौ लानानै बेवहाय एमपि दैथायहरनाया जिबायदि मोनसे राजखान्थि गोहोम खोख्लैगोन बेजों रायजोआ जागोन ना जाया बेबो साननो गोनां बाथ्रा बे इउजि ब्रह्मआ गावनो बुंनाय बाथ्रा गतिके हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आगोलाव सोमावसारनाय समाव जेब्लानोखि सिद्धान्तफोर लानांगौ जायो बे लानांगौ समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोन बायदि जिखिनि गोरों गोरा मानसिया जि बाथ्राफोरखौ बुंदों बेखौसो हाग्रामा महिलारियाबो दिनैहाय बुंदों बे हाग्रामा महिलारिनि बाथ्रा नङा बे जाबाय बर' दैदेनगिरिफोरनि बाथ्रा आरो बिनि थाखायनो बर' दैदेनगिरिफ्रा माने आलादा रायजोनि सोलाय बिएसि खौ इन्टारिम एकर्ड होननानै बुंदोंमोन बिनि उनाव 6 सिड्युलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ नाजावदोंमोन आरो आलादा रायजोखौ उनाव स्ट्रेटेजिक भाबै राजखान्थियारि भाबै बेखौ मावलांसै आन्दलन खालामबाय थायोबा जाथिया खहा जागोन आरो जोबस्रांलांगोन आरो जाथिनिफ्राय बेबायदि जाबाय थायोब्ला गान कालचार सिलाय बारुदा जेब्लाबो जाथिनि समाजनि गेजेराव थागोन आरो गावजों गाव बुलाय सोलाय बुथारलायनाय बे जाबाय थागोन बेखायनो जोंनि सोमावसारनायनि जिथु प्रक्रिया आलादा रायजो बिनायनि जिथु लामा बे लामाया एसे आलादा जानांसिगौ होननानै बे दैदेनगिरिफ्रा बै समाव थांखि लादोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बेखौसो बुंदों आरो बेखौ नंखाय नङोब्ला मुगानि साखि लेखायाव नायब्लानो जाबाय आरो बे आं बुंनाय गांसे बिजाब दं बेवहाय नायब्लानो जाबाय आरो बिजाबा गैयाब्ला आंनाव बिहरोब्ला निस्सय आं बे बिजाबखौ हरनो हागोन गतिके बेखौ लानानै जों मानो इसेबां गाज्रि मोनलायलायनो गतिके हाग्रामाया जेरै लिडार जेरै बुंदों उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो बेखौनो बुंदों लिरदों जों गासैखौबो लिडार हिसाबै मानियो सोरनिबा खुगानिफ्राय ओंखारबा बे गाज्रि सोरनिबा खुगानिफ्राय ओंखारबा बे मोजां बेथ' मालाबाबो गनायजाथाव बाथ्रा जानो हाया ओंखायनो बेखौ लानानै रावबो आंनिब्ला माने रावनिबो सायाव बेबायदि मोनसे गाज्रि साननाय बे थानो नाङा समाव बुंनांगौ बुंबाय जोब्बाय आरो बे बाथ्राखौ जुदि बिजिरबाय थायोब्ला गासैबो गोरोन्थियानो बयनिबो लिडारनिफ्राय नों ओंखारगोन आरो जेला लिडारनि सायाव गासैबो गोरोन्थिखौ नुयो जाथिया सोरखौ फोथायनानै आवगायलांनो गतिके उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि गोरोन्थियाबो नुजानो नाङा हाग्रामा महिलारि बिथांनि गोरोन्थियाबो नुजानो नाङा होमब्लासोना मोनसे बिसासजों जों आवगायलांनो हागोन आरो बिसोर गैयाब्ला दिनै जाथिया बबेजोंबा थांनो हागोन नामा बे एबसु एनडिबिपि आरो पिपल जेनेरेशन कमिटि बड'लेण्ड मुभमेन्टआ दानि थासारियाव बिपिएफ एबा बिटिसि सरकारखौ बड'लेण्ड सोमावसारनाय उदाङै हेफाजाब होजानो लुबैयो बिनि सायाव नोंथाङा मा बुङो नङा नाय उदाङै हेफाजाब होनाय आरो माने मा होनो आलादा रायजो बदलनायखौ खामानि मावनाय बेफोर गासिबो एखे बाथ्रा गतिके बेलेग बेलेग लामाजों बयबो थांगोन मोनसे लामाजों बयबो थांनो हाया दिनै बर'आव गोबां आइएएस आइपिएस अफिसारफोरबो दं बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्डखौ सापर्ट खालामो नाथाय बिथांमोनाथ' फैनानैथ' होख्रावनो हाया एज ए माने सासे माने मा होनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बा आसाम गभर्नमेन्टनि सासे अफिसार हिसाबै थिग बेबायदिनो बिभिन्न बिथिङाव दं दा जोंबो दिनै बिपिएफ दला मोनसे राजखान्थियारि हान्जा आरो बे राजखान्थियारि हान्जाखौ जों मानो दादों बिटिसिखौ मोजाङै जाहाथे जों सलायनो हायो बिटिसि ओनसोलाव जों डेभेलपमेन्ट लाबोनो हायो आरो बे बिटिसि ओनसोलाव जुदि मोजाङै सलायनांगौ डेभेलपमेन्ट लाबोनांगौ आरो बेवहाय जुदि जोङो सरकार गायसननानै खामानि मावलांनांगौब्ला जोङो बे जायगानि गासै रायजो राजानि बाथ्राखौ जोङो साननांगोन दिनै बिपिएफआव जाय लिडारफोर दं बिसोर बर'निल' लिडार जानानै गैया बिसोर जाबाय बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि लिडार ओंखायनो गासिबो समस्याखौनो माने समान नोजोरजों नायलांनांगोन जों बिनि न' सिङाव हारि हिसाबै हारिनि बबेबा जेंनानि प्रति बयनिबो गोसो सिङाव मोनसे आलादा जायगाया थाखागोन बयहाबो थायो आरो बे हिसाबै बेवहाय खामानियाव जानाय रोखोमै बेखौ खामानिखौ मावलांनांगोन दिनै बेफोर खामानिखौ मावलांबाय थादों दिनै बे बिपिएफ हान्जानि दैदेननायावनो बिएनसि जयै मोनसे समाव भारत सरकारखौ नारसिननानै जोङो फिल्लाइ कमिटि मोनसे गठन खालामनो हादोंमोन फिल्लाइ कमिटिया नायबिजिरनानै मोनसे रिपर्ट दाखिल खालामगौमोन आरो बे खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दानि सोमावसारारि हान्जाफ्रा होबथानानै दोनदों बेवहाय बिसोरनि साननाय आरो बिसोरनि जिथु माने स्ट्रेटेजि बेजों आरो बिपिएफनि स्ट्रेटेजिजों फारागा बेयावनो फैदों बिपिएफआ फोथायो जे मोनसे माने आलादा रायजो बायदि समस्याखौ समाधान खालामनांगौब्ला गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनसे रिकगनेसन मोननांगोन आरो रिकगनेसन मोननांगौब्ला फार्स्ट बेबायदि मोनसे कमिटिनि प्रयोजन जि कमिटिया जोंनि समस्याखौ गासिबखौबो गभर्नमेन्टनो रिपर्ट होगोन जि कमिटिया जोंनो जि मोनसे आलादा एडमिनिस्ट्रेसन नांगौ बेखौ मोनसे रिकमेन्डेसन होगोन गतिके बिनि उनावसो ना उननि पर्यायाव गभर्नमेन्टआ बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो आखायाव लागोन जुदि जों गोजोना जों रिजेक्ट खालामनांगौ
जों रिजेक्ट खालामोब्ला फिल्डलाइ कमिटिनि उनाव आरो माबा मोनसे पावारफुल कमिटि आरो गभर्नमेन्टआ दाबावगोन बिदिनो पर्याय रोखोमै फैयैसो आलादा रायजोआ जाफैगोन गतिके जोंनि साननाया जाहैबाय बे लामाजों सानफ्रोमबो राजा लामायाव गाखोबाय थायाजासे जों जुदि गभर्नमेन्टनि बेफोरबायदि माखासे बड'लेण्ड दानायनि थाखाय जिखिनि प्रक्रिया प्रसेस बे प्रसेसखौ जुदि जों आदाय खालामनानै खामानि मावलांबाय थानो हायो होमब्ला दिनै मोनसेनि उनाव जोंनि दाबिया जालांगोन आरो सोमावसारनाय गैयाजासे जुदि जोंनि समाजखौ लाखिनो हायोब्ला जोंहा खेथि बाथिनिफ्राय आरम्भ खालामनानै बेपार बानिज्य फरायनाय बायदिसिना बिथिङाव जोंनि राव हारिमु बेफोरखौ जौगाहोनाय जोंनि समाजा खामानि मावनो हागोन बे जाहैबाय जोंनि नोजोर आरो बे नोजोरखौ लानानै जोङो मावबोदों नाथाय बिथांमोना होबथानायनि थाखाय दिनै फिल्डलाइ कमिटिया मावनो हायाखिसै आरो फिल्डलाइ कमिटिया मावनो हायैनि थाखाय दिनै जेबो आवगायाखिसै आरो बे फिल्डलाइ कमिटिखौ मानियै दुलाराय बर' फरायसा आफाद नोंनि माने पिजि माने एसिबिएम माने मा होनो मुभमेन्ट फर माने बड'लेण्ड ओमफ्राय ओरैहाय नोङो दिनैनि माने इउपिपिएल लिडारफोर एनडिपिनि लिडारफोर बे लास्ट 5 बोसोराव 2014निफ्राय दिनै 2019सिम आलादा रायजो बड'लेण्डनि सायाव ट्राइपार्टाइट टक खेबसे खेबनै जिरायनायनि बादै खुनु बेबायदि मोनसे दावगाथाय लाबोनो हायाखिसै दा खार'ना बेनो जों लुबैयो मोनसे उनाव मोनसे माबा मोनसे जाथों दा दिनै ओंखायनो जोंनि स्ट्रेटेजियासो सोनारगोन नों खुगाजों डिमान्ड खालामनायानो गिदिर बाथ्रा नङा जों बिपिएफ हान्जाया सोरनिबा धरनायाव जहैफाब्लानो आलादा रायजोखौ मोना खिन्थु जोङो मोनसे मोजां कौशल बाहायनानै स्ट्रेटेजि बाहायनानैसो बे आलादा रायजो मोनफुंनायनि थाखाय नों खामानिखौ मावलांनांगोन गतिके बेखौ बिपिएफ हान्जाया मावबोबाय थादों आरो फिल्डलाइ कमिटिसिम बिपिएफ हान्जाया आवगायनो हादोंमोन नाथाय बे फिल्डलाइ कमिटिखौ जबरदस्त मावहोनो थाङोब्ला एबसुआ थैनि बाना जागोन होननानै घोषणा खालामदों जों मालाबाबो बिपिएफ हान्जाया जों थैनि बाना लुबैया जोंनि हारिनि गेजेराव आरो जों बे एखे लामाजोंनो फैनाय जों गोदान लामाजों फैयाखै जों दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंबो थाबोदों बिनि लिडारफोरजों जोंबो थाबोदों पिटिसिनि समनिफ्रायनो जों नुबोदों जोंनि जे मावबोदों आरो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेताया जोंनि उनावसो बे बिबानखौ लाफैदों बिसिनिफ्राय जोंहा गोबां एक्सपिरियेन्स दं माया मोजां जागोन माया गाज्रि जागोन जों बेखौ मोनदाङो नुहुरो ओंखायनो जेराव जोंनि सान्थि आरो खौसेथिया थायो बेवहाय जोंहा बिपिएफ हान्जाया मालाबाबो जोङो माने माबा गैया बिनि एगेन्स्टआव गैया जों बेवहायनो दं आरो बेखायनो जोङो एबसुजों संघात जाया होननानै फिल्डलाइ कमिसनखौ जबरदस्त जों खामानि मावनो थाखाय नारसिनाखै गोबां समाव गोबां मिथिं दावथिंफ्राव मिरु एबसुनि दैदेनगिरिफ्रा बुङो बिपिएफ सरकारनो माने लाइजाम हरदोंमोन लाइजाम हरसेबो सावरायाखै एबा गले गले हाग्रामा सार बिथांनो मिरु एबसुआव लाइजाम हरदोंमोन माने माखासे खौसेथिनि बेलायाव सावरायलायनो होननानै बिनि सायावहाय मा बुङो नङा गासिबो लाइजामानो गिदिर बाथ्रा नङा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे फोथायथिखौ दिन्थिनो हायाखै आरो प्रत्येकटा लाइजामानो सर्थ बिएससि समावबो मा होनो बिटिसिनि इलेक्सन समावबो 2015 मायथाइयाव बिब्दिनो रायलायदोंमोन आरो रायलायनायाव जोंनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरिया बुंदोंमोन जे सिट शेयारिंआव बबे सिट बेसेबां सोरखौ होलायनांगौ बेफोरखौ नोंथांमोना होदो होनदोंमोन अब्ला बे समाव माने दा रोनगोरा नार्जारी बिथांमोन आरो प्रमद बर' बिथांमोन गासिबो दंमोन इउजि ब्रह्म बिथांमोना बुंदोंमोन जोंनोथ' मोनबा नांजोबगौ गतिके जोंनोथ' हायोब्ला गासिबावबो नांगौ दा बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ लालायनानै बै समावबो जायाखै गतिके जेरावबो माने मा होनो सिट शेयारिंनि बाथ्राया फैबाय थायो जेब्ला रायलायो खिन्थु प्रथमावनो जिथिया सिट शेयारिंनि बाथ्रा रायलायो पावार शेयारिंनि बाथ्रा रायलायो होमबाथ' राजनितियाव मालाबाबो गोरोबलायनाया फैया राजनितिया जाहैबाय खेमथानि थाखाय गोहोनि थाखाय आरो जायफ्रा गोहोखौ लुबैया बिसोरो राजनिति खालामनो नाङा बिसोरो सामाजिक खामानियाव थाब्लानो जायो आरो खिन्थु गोहोनि बाथ्रा जेला फैगोन अब्ला निश्चय मोनफ्रोमबो राजनिति हान्जायाव एसेब्लाबो समस्या फैगोन दिनै बिपिएफ दलहा अलरेडि 12 जन एमएलए दं बिपिएफ दलहा दिनै एमपि दं रायजो सभायाव थ' बिपिएफ दलहा काउन्सिलाव माखासे सिट दं दा बेफोर सिटखौ जेब्ला माने दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिखिनि हान्जाफोर दं बिसोरनो होनांगौ होननानै बुङोब्ला बिपिएफ हान्जानि बै एमएलएफ्रा जोंखौ गारनानै बेलेग पार्टियाव थांगोन ना थाङा बिपिएफ हान्जानि मावथिफ्रा दस्रायाव थांगोन ना थाङा अब्ला बे खौसेथिनि मा भेलु दं ओंखायनो प्रथम सर्थ गैयाजासे सावरायनाय आरो सर्थ गैयाजासे जोङो गोरोबलायनाय बे जाग्रोनांगौ बिनि उनाव लासैनो
डेफिनेटलि जोंनि गेजेराव जेब्ला लोगो मोनलायबाय थायो ज' जालायो जोङो ज' सावरायलाङो होमबा सासेया सासेनि प्रति बिश्वास फैगोन आरो बे बिश्वास फैयोब्ला जों बयबो सोबावनो एकोमोडेट जालायनानै जों खामानि मावनो हागोन राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थिगिरि भाबै बेवहाय एडजास्ट जाहैगोन आरो जायफ्रा आफादाव थानानै खामानि मावदों बिसोरबो आफादनि खामानिखौ मावलांलांबाय थानो हागोन गतिके दुलाराय बर' फरायसा आफादा जिथु लाइजाम हरदों मा हरदों होनबाय थादों बेवहाय गासिबावबो बेफोरबायदि माखासे सर्तआ ओंखारबाय थादों दासिमबो आरो बिनि थाखायनो बे जायाखै आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै इउपिबिएलखौ सापर्ट होनानै अलरेडि प्रेस कनफारेन्स खुंबाय दा प्रेस कनफारेन्स खुंनायखायसो रायजोआ नुदों प्रेस कनफारेन्स खुंनाय समावथ' रायजोआ नुवाखैमोन खिन्थु मानगोनां हाग्रामा महिलारिया जेब्लाबो बुंबोबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा लकसभा इलेक्सनखौ लानानै बिसोरो खामानि मावबोगासिनो दं आरो रायजोखौ बिसोर इलेक्सनाव नांगौ आरो बेखौ दिनै प्रमान खालामनानै लाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलआ केन्डिडेट घोषणा होनाय लोगो लोगो इउपिपिएलखौ पूर्णांगभाबै एबसुआ सापर्ट होगोन आरो बेखौ देरहानो थाखाय खामानि मावगोन होननानै दिनै होननानै लाबाय होमबा एबसुआ जेब्ला निउट्रेलाव थाया सोरखौबा जेब्लाबो सुंथानो नागिरो अब्ला दस्राया एबसुनि सायाव बोरै फोथायनो गाबोन जुदि एबसुआ ज' गोरोबनानै सोरखौबा बोखांनानै जुदि बिपिएफखौ दाबायनो नागिरो होमब्लाथ' बे एबसुखौ माने बोरैहाय फोथायथि लाखिनानै खामानि मावनो गतिके एबसुआ गावनो मोनसे जेंना जानानै दं बयनिबो गतिके एबसुआ फार्स्ट निउट्रेल जाग्रोनांगौ होमबानो बयबो कनफिडेन्ट लागोन आरो एबसुआ जेब्लासिम निउट्रेल जाया माने एबसुनि लिडारा रायजोआथ' निउट्रेल एबसुनि लिडारा जेब्लासिम निउट्रेल जाया होमब्लासिम खौसेथिया फैया बर'आव बेबायदि गोबां समस्या जादों जोंनि सिबिजाथाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जेब्ला बिथाङा एबसुनि आफादगिरि जायो रौता कनफारेन्सआव होमब्ला बर'नि गेजेराव पिटिसिए इउटिनि लेब इउबिनि लेब हान्जा दङमोन आरो बिसोरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फुथुला हिसाबै बाहायबोदोंमोन अब्ला बड'फाया थोंजोङै बिसोरखौ गासिबखौबो जोगारजोबनानै गावनि माने माबाजोंनो साननाय हनाय आरो एबसुनि जि माने दाबिफोर दं बेखौ लानानै हारसिङै आवगायबोदोंमोन आरो बेखौ आवगायबोनो थांनायाव गासै बर' हारियानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों फैदोंमोन आरो खौसे जादोंमोन आरो बै राजखान्थि हान्जानि मानसिफ्राबो एबसुनि बे हान्जायाव सामिल जानानै बिपिएससिआव सामिल जानानै ज' ज' खामानि मावफादोंमोन बिनि उनाव जोंनि मानगोनां इउजि ब्रह्म दानि इउपिपिएलनि आफादगिरि बिथांनि समावबो बे मोनसे सिटुएसन जादोंमोन बिथाङा जेब्ला आफादगिरि जायो आं बिथांजोंनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव दंफायखाय आं मोनथिगौ होमब्लाबो प्रेमसिं ब्रह्म बिपिपि सानसुमा खुंगुर बैसुमतारी बिपिपि आरो एनडिबिनि समर्थनाव पिडिएफ होननाय राजखान्थि हान्जा दङमोन आरो बे राजखान्थि हान्जाफोरजों जोंनि मानसिफ्रा बाहायजाबाय थादोंमोन आरो जोंनि आफादफ्रा बाहायजाबाय थादोंमोन अब्ला इउजि ब्रह्म बिथाङा थोंजोङै बे राजखान्थि हान्जाफोरखौ एरायनानै थानानै गाव हारसिं नेतृत्वखौ होदोंमोन आरो एबसुनि जिथु एजेन्डा बे एजेन्डाखौ लानानै खामानि मावनो आवगायलांदोंमोन आरो बेजों जोंनि मानगोनां इउजि ब्रह्मनि समाव गासै रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसे जादोंमोन गतिके बेबायदि मोनसे बोल्ड लिडारशिपनि प्रयोजन दिनै रावजिबो सापर्ट खालामाजासे जेराव इउजि ब्रह्मआ प्रेमसिं ब्रह्मखौबो सापर्ट खालामाखैमोन सानसुमा खुंगुर बैसुमतारीखौबो सापर्ट खालामाखैमोन थिग दिनै जुदि प्रमद बर' बिथाङा इउजि ब्रह्मखौबो जुदि खाथेर खालामालासिनो थानो हायोमोनब्ला हाग्रामा महिलारिखौबो जुदि माने खाथेर खालामालासिनो थानो हायोमोनब्ला माने बिपिपिएफखौ आरो मा होनो इउपिपिएलखौ जुदि खाथेर खालामालासिनो एबसु हिसाबै थाङोमोनब्ला आरो जुदि बिसोर दिनै एबसु सापर्टेड केन्डिडेट जेरै आगोलाव होदोंमन सानसुमा खुंगुर बैसुमतारीखौ जोंखौबो एमएलए हिसाबै बेबायदि जुदि गावसोरनो होनानै खामानि मावनायमोनब्ला बर' हारिया गासिबो हयथ' खौसे जानो हागौमोन बिदिब्ला एबसुखौहाय गेजेरनि जानानै खामानि मावजानो लुबैयो निश्चय दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो बर' हारिनिबो बे सोरनिबा व्यक्तिगत संगठन नङा खुनु राजनैतिक हान्जानि नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो राजखान्थि हान्जायाव थानाय मानसिफोरनिबो बे दुलाराय बर' फरायसा आफादा माने मा होनो बिगोमा बे बर' हारिनिनो बिगोमा बेयाव बासा बासि थानो नाङा खारन बे क्लाब नङा बे सोरनिबा सम्पति नङा बे बर' हारिनिसो ओंखायनो जोङो बेवहाय एबसुनि मेम्बार जानो एबा एबसुनि आफादगिरि जानो खुनु रेजिस्ट्रेसन खालामनो प्रयोजन गैया बेखौ जोङो मोनसे जेनेरेल कनफारेन्सनि गेजेरजों सायख'नाय जायो बेवहाय सोरबाया भट होनो मोनगोन मोनानि खुनु खोथा गैया नाथाय बेखौ आबसुनि दिनैनि आफादगिरिया आबसु गासिबो नङा बिथांमोना इउजि ब्रह्मजों थानानैल' खामानि मावनो थांनायाव दिनै बर' समाजनि गेजेराव बे संघाता फैदों आरो एबसुआ जेब्लानो बेबायदि खामानि मोनसे राजखान्थि हान्जानि जानानै थागोन आरो राजखान्थियारि रल लाबाय थागोन जे दैज्लां मेसें होमब्लासिम बर' हारिया खावनै जानानै थाबाय थागोन बे स्वाभाबिक नुखानाय बाथ्रा बे आंनि बाथ्रा नङा बे जाहैबाय आगोलनि प्रेक्टिकेल थिउरिल' नङा जोंनि मानगोनां बड'फा आरो जोंनि मानगोनां इउजि ब्रह्मनि एबसु आफादगिरि थानाय समाव जि बिथांमोननि आदर्श बे आदर्शआल' बर' हारिखौ खौसे खालामनो हागोन आरो बर' हारिखौ देरहासारनाय लामाजों आवगायलांहोनो हागोन
इउजि ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंफ्राव बुंगासिनो दङ आरो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दङ आसामाव थानाय जोंनि बिटिसिनि जितु एमएलएफ्रा बिपिएफनि एमएलएफ्रा आरो रायजोसभायाव थानाय एमपि बिथांमोना बड'लेण्ड बिनि थाखायनो दिनै इउजि ब्रह्म इउपिपिएलआ जोनोम जाबाय होननानै बुंनो गोनां बिथाङा बुंदों बे समाव आंथ' मोनथिया बिथाङा गावखौ मानो बावनानै थांदों बिथाङा 6 बोसोर रायजोसभानि एमपि दंमोन पार्लियामेन्टनि प्रसिडिंआव जुदि नागिरो इउजि ब्रह्मआ मा बुंदों मा बुङाखै बेयाव नुगोन मालाबाबो आलादा रायजोनि बाथ्रा बुङाखै इभेन बिथाङा रायजोसभायाव थानाय समाव बांसिन जेबो माने सावरायनायावनो बाहागो लायाखै आरो बेखौ पार्लियामेन्टनि प्रसिडिउरखौ दिहुननानै नायोब्लानो नुनो मोनगोन गतिके बिथाङा दिनैहाय बिनि थाखायसो बाध्य जादों होनोब्ला बोरै जानो गावनो रायजोसभायाव 6 बोसोर बिथाङा एमपि जानानै दङ आरो एमएलएल' नङा जोंना मन्थ्रिफ्राबो आलादा रायजो नांगौ होननानै बिधान सभायाव कार्टुन देखायनानै बेवहाय सोमावसारदोंमोन आरो आं निजे दानि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिफिननायखौ रायजोसभानि गेजेराव प्रथम हारसिंनो रावजोंबो सावरायाजासे बे समाव सिटुएसना फैनाय लोगो लोगो आं निजे बेवहाय रेस खालामदोंमोन आरो बिनिफ्राय आरम्भ जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लाथ'वाखैमोन बिनि उनाव जों जेरै दायित्व लादों जों पार्टिनि मजियाव लाबोदोंमोन पार्टिनि गेजेराव बे इस्युखौ जोंनि पार्टियाव थानाय हारि माहारि गासैबो बेखौ समर्थन खालामदोंमोन बिनि उनाव जोङो आलादा रायजोनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो मावनानैथ' आं होनो जिके पिल्लाइ कमिटिखौ जों दाफुंहोनो बे समाव साक्सेस जादोंमोन बिथांमोननि साक्सेस स्ट'रिया बबे गतिके जोंनि साक्सेस स्ट'रिया जाहैबाय बे होमब्ला कम्पालसनखौ सोर खालामदों दिनै बे लामायाव फैहोनो इउजि ब्रह्म बिथाङा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा गावजोंनो थायो हिसाबै प्रमद बर'आ गावजोंनो थायो हिसाबै जिके पिल्लाइखौ जों बयबो नाजावलायनानै लानानै जिके पिल्लाइनोनो जोङो जोंनि प्रब्लेमफोरखौ बुजायनानै बिथांनि दारैनो मोनसे मोजां रिकमेन्डेसन होहोनाया मोजां होननानै जुदि बोसोन होनायमोनब्ला मोजां दिनै बे हालोदा सफैयामोन जोंनि गेजेराव नाथाय इउजि ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबाबो मोजां गियान मोजां बुद्धि होआखिसै बिथाङा गासिबो मोनथिगौ नाथाय दा बिथाङा राजनितिक बेक्ति दा जोंनि गेजेराव बेल' फारागा इउजि ब्रह्मआ बिराद मोजां साननो हानाय लिडार दि आनडिसपुटेडमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला बिथाङा थायो आरो जाति हिसाबै बिथाङा गोबां मोजां बाथ्रा बुङो नाथाय बाथ्राया बेल' इउजि ब्रह्मआ दा बर'नि सामाजिक माने आफादनि दैदेनगिरि नङा बर' जातिनि बियो दैदेनगिरिनि बिबानाव गैया बियो दिनै सासे राजखान्थिगिरि आरो राजखान्थि आफादनिसो बियो दैदेनगिरि गतिके गावनि राजखान्थियारि सुजुग सुबिदाखौ लानानैसो बियो गावनि बुद्धिखौ एप्लाइ खालामगोन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' जातिनि मोजां गाज्रिखौ लानानै बियो मालाबाबो बुद्धिखौ एप्लाइ खालामा फार्स्ट इउजि ब्रह्मआ माबा मोनसे एमपि जाग्रोनांगौ इउपिपिएलआ माबा मोनसे जाग्रोनांगौ बिनि उनाव बर' जातिया मा जायो देखाजाक इउजि ब्रह्मनि साननाया जाहैबाय बे इउजि ब्रह्मआ दिनै बर'नि जानानै गैया इउजि ब्रह्मआ इउपिपिएलनिसो आफादगिरि आरो इउपिपिएलआ सोर सोर दं बेवहायथ' मोखां गन्थं नुब्लानो मोनथियो नङा होमबा गासिनो गतिके बे बर'नि आफाद जानानै गैया गतिके हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौ मावदों बेखौनो मावदों हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैहाय सरकार दानो हादों साक्सेसफुलि खामानि मावगासिनो दं इउजि ब्रह्मआ इलेक्सनाव जेनबाय थानानै दिनै रायबाय थादों बेल'सो आरो जायखौ रायनाया गिदिर बाथ्रा होनायासो गिदिर बाथ्रा जायखौ रायनायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा दिनै इउजि ब्रह्म बिथाङा गावनि जिबनाव मा मोनसे बिथाङा साक्सेसफुली खालामनानै होनो हादों गावनि 6 बोसोर रायजोसभा एमपि आरो बाखि दिनाव दैदेनगिरि हिसाबै बेखौ गायबानो जाबाय खिन्थु नोङो दिनै मालायखौल' दाय हमनानै गावखौ माबा मोनसे खालामनानै थांबाय थायोब्ला मा जानो आरो दिनै बिथाङानो सोखावबाय थादों जेब्ला बिपिपिएफ दादोंमोन बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारि चन्द्रन ब्रह्म बिथांमोनखौ नासयनायनि थाखाय जोबनायाव बिथांमोनखौ एक्सपेल खालामनायनि थाखाय बिपिएफनि जन्म जादों बिनि उनाव बिथाङा माने रबिराम नार्जारिखौ नासयबाय बिपिपिएफखौ नासयबाय इउपिपिएल दानानै लाबाय आरो दा एबसुखौ गावजों लाफाबाय आरो गाबोन समफोर रोंगोराखौ नासयगोन गाबोन आरो बेबायदिनो प्रमद बर'खौबो हयथ' बिथाङा नासयलांगोन गतिके इउजि ब्रह्मआसो ना दिनै हारिखौ बोखावलांगासिनो दं हाग्रामा महिलारिया बिराद गाज्रि मानसि जाबाय इउजि ब्रह्मनि थाखाय थिग আছে आं बुजिबाय रबिराम नार्जारिया बबाव गाज्रि मानसि जाखो बिथांखौ पाट्टा होआलासिनो इउपिपिएल दानो थाखाय होमब्ला गावस्रा होनाया सोर आगोलावथ' खावनैल'मोन ना खावथाम बिथाङा खालामदों नाथाय जों रायलायलायनानै रबिराम नार्जारि बिथाङा जिहेतु गासिबो बाथ्राखौ मोनथिगौ मोजां साननो हायो बेबो एबसुनि दैदेनगिरिमोन बिथाङा लास्टाव खौसेथिनि माने गोनांथिखौ नायनानै बिथाङा बिपिपिएफखौ डिजल्भ खालामनानै बिपिएफजों सामिल खालामदों आरो दिनै बिथाङा एमएलए हिसाबै मोजां खामानि मावगासिनो दं बिपिएफ हान्जाखौ मोजां सुबुरुन होनानै मोजाङै दैदेनगासिनो दं गतिके
मालायनि दायखौल' मानो गावनोथ' गासिबनिबो प्रमान गावनो गासिबनिबो सिन गतिके इउजि ब्रह्म बिथांनि बुंनाया दिनै मात्र नैबे लकसभा इलेक्सनखौ बोरै बारलांनो हायो आरो बेवहाय बिपिएफखौ बदनाम होनानै हाग्रामा बिथांखौ बदनाम होनानै बोरैहाय गाव साधु देखायनानै खुनुरुखुम खायदा खालामनानै बारग'लांनो हायो बिथाङा बिनिल' मोनसे स्ट्रेटेजि लादों आरो स्ट्रेटेजियाव बे बाथ्राखौ बुंदों नङाबा आगोलावबो बुंगौमोन सरकार हिसाबै ब्रिटिश सरकार हिसाबै 50 बोसोर एनडिबिपि आरो एबसु पिपल जेनेरेशन कमिटि बडलेण्ड मुभमेन्टआ बडलेण्ड सोमावसारबोबाय मा राहायै राजखान्थि गोहोजों एबा सोमावसारनाय गोहोजों बडलेण्डखौ मोनफुंनो हागोन नङा नाय बे बाथ्रायाव बुंदों गासिबो बाथ्राया लिडार जाब्लानो जाया बेवहाय नोङो रन कौशल स्ट्रेटेजि आदब खायदा बे बुस्थुआसो गुबै बिथा गतिके सम आरो सुजुगखौ लानानै नों जुदि आदब खायदा बाहायलांबाय थानो हायोब्ला गासिबो बुस्थुआनो हारियाव जागोन गतिके एनडिबिआबो खुनु मावनो हायै नङा दिनै बिसोर सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों टकआव दिनै लास्ट more than 10 years 10 बोसोरनिबो बांसिन सावरायगासिनो दं नाथाय फिथाइ थायैनि कारना मा फिथाइ थायैनि कारना जाहैबाय दिनैसिमबो बे सावरायनायाव जिखिनि आदब खायदा बाहायनानै बेखौ आदाय खालामनांगौ माबा मोनसे बेखौ जोङो हाफुंफैनो हायाखै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद माने बर' बिथांनि दैदेननायावबो ट्राइपार्टाइट टक दिनै मोनगासिनो दं जेरै आगोलनि लिडारफ्राबो मोनदों नाथाय ट्राइपार्टाइट टकआवलाय मा जानो ट्राइपार्टाइट टकआव मोनसे डिसिसन जानांगौ मा जोंनि आलादा रायजो समस्याखौ जाफुंहोनायनि थाखाय सोरखौबा एन्ट्रास्ट खालामनो होनानै नों कमिटिखौ मानियाब्लाबो बिनि दारै बे समस्याखौ समाधान खालामनो मोनसे सावरायबाय थानायनि बेबस्था खालामनांगौ ट्राइपार्टाइट टकआव नों होनगोन आलादा रायजो गभर्नमेन्टआ होनगोन बेथ' सम्भब नङा दस्रा बुस्थु बुं नङा मानो सम्भब नङा ओरै जोंनो नांथारगोन दे होमबा उनाव रायलायफिनसै बेफोर बाथ्राखौ जोब्बायबो ट्राइपार्टाइट टकआ बिनि उनाव जेबो आरो जाफिना गतिके बेजों मालाब्लाबो सल्युसन जाया गतिके बेवहाय नोंहा मोनसे रन कौशल थानांगोन रन कौशल थानानै गभर्नमेन्टखौ कन्टिनिउआस प्रसेसआव बे इस्युनि थाखाय माबा मोनसे माने मा होनो हाबाफारि लानानै खामानि मावहोनांगोन सोरखौबा दायथ' होनानै होमब्लासोना बे मोगथाङाव जाफुंगोन नङाबा ट्राइपार्टाइट टक जागोन नों आन्दलन खालामगोन 5 बोसोर ओरैनो थांबाय बे 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बिजेपिजों 2014 मायथाइयाव मोनसे बुजाफोरा जादोंमोन इलेक्सनाव बिसोरखौ सापर्ट खालामनाय देरहाहोनाय आरो बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ बिथांमोना दानानै होनाय सरकार जादों देरहाहोदों एबसु अफिसखौ बिजेपिनो हगारना होदों जितु एबसुनि जारिमिनाव गिबि खेब एबसुआ राजनैतिक हान्जा मोनसेनो गावनि अफिसफोरखौ हगारना होनानै गावनि मावथिफोरखौ बिसोरजों एखेलगे खामानि मावहोदों खुनु दिन एबसुआव बे जायाखैमोन आरो दिनै बिनि उनाव बिथांमोनहा जेफोर सर्थ बिजेपिजों जालायदोंमोन बेखौ नाथाय बे 5 बोसोराव आदाय खालामनो हायाखै मावफुंनानै लानो हायाखै गतिके बेवहाय माबा नङा माबा मोनसे स्ट्रेटेजिनि जि अभाब बेखौथ' नों स्पष्ट भाबै बुजिनो हायो गतिके स्ट्रेटेजियासो मेन स्ट्रेटेजि गैयाब्ला दा बे दैखाना मा गिदिर बाथ्रा जों दिनै हालिवनानै जानाय मानसियाबो बुंदों न' बड'लेण्ड नर्थ इस्ट दिनैहाय दखान होग्रा मानसिया बुंदों न' बड'लेण्ड नर्थ इस्ट दिनै फोरोंगिरि सासेयाबो होनदों न' बड'लेण्ड नर्थ इस्ट बिसिनि बुंनायजों रायजोआ जागोन नामा रायजोआ जागोन नोङो बेवहाय मोजां मोनसे रन कौशल लानानै लिडारफ्रा माब्रैहाय खामानि मावनो हायो बेजोंसो आलादा रायजोआ जागोन गतिके आन्दलनाबो मिनिं गैयै नङा खामदों मोजां खामदों मानसिफ्रा थार गोसोजों सेक्रिफाइस खालामदों नाथाय बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि माखासे रन कौशल बाहायनांगौ बे रन कौशलखौ बाहायनो हायाखै जिके पिल्लाया जेब्ला कमिटियाव थागौमोन कमिटि जानानै मावगौमोन होमब्ला जिके पिल्लाया जोंनि थाखाय गभर्नमेन्टनो मोनसे एडभाइस होनो हायोमोन बे समाव एबसुआ जिके पिल्लाइखौ रिजेक्ट खालामदों जिके पिल्लाया जेला कमिटियाव थानानै खामानि मावाखिसै बे कमिटिया मावथ'वाखिसै एबसुआ बेखौनो लाबोनानै सेमिनाराव बिनिफ्राय साजेसन बिदों एबसुनि सेन्ट्रेल कनफारेन्सआव लेंबोनानै जिके पिल्लाइनिफ्रायनो बिथांमोना साजेसन बिदों बे अखा हाखांनानै खफ्रि हमनाय नङा होमबा बिदिब्ला 2014 आव दाजानाय जितु जिके पिल्लाइ कमिटि बिनि गेजेरजों बड'लेण्डआ जाफुंगौमोन नामा निश्चय जाफुंगौमोन मानो जाफुङामोन माने बिथाङाथ' माबा मोनसे रिकमेन्डेसन होगौमन आरो आं बेखौनो होनदों जेखौ रिजेक्ट खालामबाय जाय मानसिनि सायाव बिसास गैया होनबाय जाय मानसिनो गभर्नमेन्टआ दायित्व होबाय आलादा रायजो बड'लेण्ड दानायनि सायाव नायबिजिरनानै खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्टनो साजेसन होनो थाखाय बे मानसिखौ बिसोर मानिनो हाया आरो बेखौ जबरदस्त खालामबा थैनि बाना जागोन होनबाय बे मानसिखौसो बोरैहाय गावसिनि बे समस्या समाधाननि बेलायाव माबा मोनसे गावसोरनो सुबुरुन होनो हागोन सहाय खालामनो हागोन होननानै उनावहाय लेंबोखो आलासि महरै देट मिन्स मा बिपिएफ वाज राइट बिपिएफआनो कारेक्टमोन आरो बिसोर गोरोन्थि मावबाय नाथाय सिखारखौ खालामनो हाया मानसिनि सिगाङाव बाट जिके पिल्लाइखौ लेंबोनानै
बेखौ लेक्सार होनानै खोनासंनांबाय दा आं होनदों जिके पिल्लाइखौ जुदि नोंसोर इसिबां बुजियोमोनब्ला जिके पिल्लाइनो भारत सरकारा जेब्ला दायित्व होबाय बड'लेण्ड दानायनि सायाव खामानि मावनो बै समाव जिके पिल्लाइखौ मानो जोथ्रोदखो आरो जिके पिल्लाइया जेब्ला पावारानो गैला बे एक्जिकिउट जायाखिसै गोलैनानै थाबाय बेखौ पावार गैयै समावसो लाबोनानै बिनिफ्राय माबा मोनसे नोङो सुबुरुन बिनाया मा भेलु दं आं ओंखायनो होनदों अखा हाखांनानै खफ्रि हमनाय अखाया थांखांबाय सिजाजोब्बाय नोङो दा खफ्रि हमनानै नोङो मा लाब जाबावनो आं बेयावनो होनदों बे जेबो नङा जोंनि साननो हानाय गोहो आरो मोजां स्ट्रेटेजि बाहायनो हानाय बिनि सायावनो सोनारो गतिके दुलाराय बर'फोरा आं गाज्रि बुङाखै आं गासैखौबो एभिडेन्स होनना बुंगारदों फोरमान आरो बेबायदि एभिडेन्स होननानै बुंब्लानो जाबाय आं जिके पिल्लाइखौ जुदि फोथायनो हायामोनब्ला एक्सपार्ट कमिटिखौनो जुदि फोथायनो हायाब्ला जिके पिल्लाइखौ लेंबोनानै साजेसन लानो माब्रै गोनांथि दं होननानै सानखो दिनै बा जों राइट जेखौ जोङो 2014 बुजिदों बेखौ बिसोरो 2017 बुजिबाय आथिखालाव मोनद' हारिखौ एसटि होनो नागिरनायावहाय थाखानाय एसटिफ्रा गोबां गिख्रंसारदों बेखौ बुङो बिपिएफआ माने नन एजुकेसन सार्टिफिकेट हरदों होननानै आथिखालाव माने गिख्रंनानै दङ नाय मानो गिया जानो गिनाया स्वाभाबिक मानो दिनै दानि आथिखालनि ट्राइबेलफ्रा ट्राइबेल हिसाबै माखासे सुजुग सुबिदा जों संबिधानिक भाबै मोनबोदों बायदिसिना बेलायाव राजनैतिक आरो साख्रि बाख्रि फरायनाय आरो बायदिसिना खामानियावबो जोंहा ट्राइबेल हिसाबै माखासे एक्सट्रा रिजार्भेशननि सुबिदा दङ बेफोरखौ जोङो मोनबोदों गतिके गोदान माने मा होनो जाथिनि मानसिफ्रा दिनै एसटि जानो थांनायाव डेफिनेटलि जों जायफ्रा बे अधिकारखौ मोनबाय थादों अधिकार गोमाजानो गिनाया स्वाभाबिक गतिके दिनैहाय नाथाय बेखौ गभर्नमेन्टआ जिहेतु ट्राइबेल खालामनो लादों अब्ला बे गभर्नमेन्टनि सायावसो सोनारगोन आरो गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोनब्ला बेखौ नों आङा बेखौ जेबो माबाजों थोंजोङै होबथानो हाया दा गिनायनि बाथ्राया जों मायावमोन गिनायनि बाथ्राया जाहैबाय जोङो दानि ट्राइबेलफ्रा गावनि मोननाय सुजुग सुबिदानि सायाव माने जि खाबु दं बेखौ खोमानानै लागोन नामा दा बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाया भारत सरकारा पार्लियामेन्टआव आरो बाहेरायावबो प्राइम मिनिस्टारा अलरेडि घोषणा होदों जे 6 कमिउनिटि आसामनि बिसोरखौ ट्राइबेल खालामगोन नाथाय बेजों लोगोसे दानि थाखानाय ट्राइबेलफोरनि जिथु राइट्स आरो प्रिभिलेजेस मोनखानाय अधिकार आरो सुजुग सुबिदाफोर बेफोरखौ प्रटेक्शन खालामनानैसो खालामनाय जागोन दुलाराय भारतआवनो जिथु ट्राइबेला मोनसेल' बिनि गेजेराव बिसोरखौ माबायदि आलादा रोखोमै ट्राइबेल फोसावगोन नङा बेवहाय जोंहा माखासे साप'ज सांबिधानिक भाबै मोनथिनांगौनि जोंहा बाथ्रा दं आरो बेफोरखौ जों मोनथिजोबैयाव बेफोरखौ कनफिउसन जाबाय थायो जों दिनै बर'आ एसेबां गोजौसिम जोङो साननानै लाब गैया बा एसेबांसिम जों साननो नाङा आरो बेसिम साननानै होबथाहैनो हानायबो जोंहा गोहो गैया खारन भारतनि गणतन्त्रआ पार्लियामेन्टारि सिस्टेमजोंसो सोलिजानाय गतिके पार्लियामेन्टारि सिस्टेमाव मेजरिटि एमपिआ जि बुङो बेनो जायो नोंनि सासे एमपि बा बाहेरानि भइसआ जेबो खामानियाव फैया गतिके दिनै जेखौ होनबाय थादों जे बोरैहाय जानो शेड्युल्ड ट्राइब्स बे लिस्टआ मोनसेल' ट्राइबेल ठीक आसे नाथाय बेखौ लानानै रायजो सरकारा बेखौ बै जायगानि ट्राइबेलनि सुजुग सुबिदानि बेलायाव मोनसे ट्राइबेला मोनसे ट्राइबेलनिख्रुइ जाहाथे नासयजानाय जाया बिनि थाखाय बिसोरो बेलेग केटेगरि खालामनो हायो जेखौ आसामाव हिल्स ट्राइब्स आरो प्लेन ट्राइब्सनि थाखाय रिजार्भेशना आलादा एसटि हिल्सनि थाखाय रिजार्भेशना आलादा काउन्सिल एरियानि थाखाय रिजार्भेशना आलादा बे स्टेट गभर्नमेन्टनिसो नटिफिकेसन बेयो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि नङा आरो बे हिसाबै दिनैहाय सोलिबोगासिनो दं ओंखायनो जोंनि स्टेटआव जोंनि एसटिनि माने माबाया केटेगरिया बेलेग जागोन एसटि ट्राइबेल्स जों थागोन प्लेन्स हाजोनिया थागोन हिल्स आरो बे गोदानफ्रा जागोन एसटि आदार्स 6 कमिउनिटिया आरो बिसोरनि रिजार्भेशन खथाफ्रा गासिबो आलदा खालामनाय जागोन आरो बेखौ भारत सरकारा एनसियर खालामगोन होनदों जे दानि थाखानाय जे ट्राइबेल रिजार्भेशन जोंनि पपुलेशन रेशियोआव जोंनि ट्राइबेल रिजार्भेशनफोरखौ दानाय जायो गतिके बे हिसाबै जोंहा जि मोननांगौ बे थागोन आरो बेवहाय गोदानै जानाय ट्राइबेलफ्रा माने सुजुग सुबिदा मोननाय नङा गतिके बेखौ एनसियर खालामगोन गभर्नमेन्टआ एमेन्डमेन्ट खालामनानै आरो बिनि थाखाय आसामाव ग्रुप अफ मिनिस्टार कमिटि दाखाबाय आरो बे ग्रुप अफ मिनिस्टार कमिटिया दा एबसुजोंबो ट्राइबेल संघजोंबो रायलायलायगासिनो दं आरो बिसोर जेरै बुंदों बेखौनो नायनानै दानि थाखानाय ट्राइबेलफोरखौ बोरै प्रटेक्शन खालामनो हायो आयेनगत भाबै बेखौ बिसोरो दा खामानि मावगासिनो दं गतिके
बे जेब्लासिम जाया होमब्लासिम पार्लियामेन्टआव बिला पास जाया बेखौ जेब्लासिम हरा होमब्लासिम बेखौ खालामनाय जानाय नङा ओंखायनो बे बाथ्रायाव दानि थाखानाय ट्राइबेलफ्रा गिनांगौ जेबो गैया ओमफ्राय रिकमेन्डेशननि जिथु बाथ्रा बुंबाय थादों बिटिसिआ रिकमेन्डेशन होनाय बिटिसिआ रिकमेन्डेशनखौ ओरैनो होआखै जोंनि बर' आफाद बर' दैदेनगिरि ट्राइबेल संघ बिसोरो जेब्लाबो बुंबोबाय थादों जे बिसोरखौ ट्राइबेल होनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया जुदिहे बिसोरनि खथाया आलादा जायो बिसोरनि केटेगरिया आलादा जायो बेखौ आगोलावनो होनबोनाय बिनिफ्राय लिरनानै होनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारिया गाव स्वयं लिरनानै होदों राजबंशीफोरनो बेखौ गभर्नमेन्टनो साबमिट खालामदों बे पेपारा जोंनोबो होदों गासैखौबो जे दुलाराय बर' फरायसा आफादानो आपत्ति गैया गतिके बिटिसिआबो रिकमेन्डेशनखौ हरनांगौ बेफोरखौ बेस खालामनानैसो बिटिसिआ हरदों आरो रोनगोरा नार्जारिया पाब्लिकलि दा गाव स्वीकार खालामनानै लादों जे राजबंशीनो आं होदोंमोन जों होदों राजबंशीनो एनअसिखौ नाथाय जों राजबंशीनो मारै होदों एनअसिखौ जे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदाया जाहाथे प्रटेक्टेड जायो बिसोरनो जाहाथे आलादा खथा आरो आलादा माने केटेगरि होयो होमब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया होमब्ला बेवहाय मा दंबावो बेखौ लानानै नांलायनो खारन भारतनि हम मिनिस्टारा पार्लियामेन्टआव लोगो लोगो स्टेटमेन्ट होदों जे 10टा कमिउनिटिखौ ट्राइबेल खालामनाय जागोन अदेबानि थाखानाय ट्राइबेलफोरनि जिथु राइट्स आरो प्रिभिलेजेस बेखौ माने जेरैखि जाया माने खथि जायालासिनो लाखिनो थाखाय बेखौ जोङो फार्स्ट एनसियर खालामग्रोगोन बिथाङा स्टेटमेन्ट होदों प्रधान मन्त्रि आमिनगावआव फैबा बुंदों 6 जनगोष्ठीखौ एसटि खालामगोन नाथाय दानि थाखानाय ट्राइबेलफ्राबो जाहाथे खुनु खथि जाया बिनि थाखाय सरकारा बेबस्था लागोन आरो बेखौ लानानैसो बिसोरखौ एसटि खालामगोन होमबा रोनगोराया होनदों 6 जनगोष्ठी माने कस राजबंशीफोरखौ जोंहा एसटि जानायाव खुनु आपत्ति गैया किन्तु दानि एसटिफ्रा खुनु खथि जानो नाङा आरो बिसोरनि थाखाय आलादा खथा थानांगौ होमबा बिसोरनि थाखाय आलादा खथा खालामनो नागिरदों होमब्ला मायावथ' मा दंबावो आरो बे गासिबो रोंगोरा बिथांमोननि लिरनायखौ लानानैनो ट्राइबेल संघनि लिरनायखौ लानानैनो जोंनि बिटिसिआ बिसोरखौ ट्राइबेल खालामनांगौ होननानै रिकमेन्डेशन हरदों बे मा दाय जाखो गतिके बेल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदो जेब्ला सोमावसारदोंमोन 3 मेन एक्सपार्ट कमिटि जेब्ला फैयो जेब्ला बेवहाय नोङो मा होनो रामबिलास पासवाना माने बेरायफैयो बे समाव जोङो कच राजबंशी आरो आदिबासीफोरखौ ट्राइबेल होनांगौ होननानै मेमरेन्डाम जोंनि बै समनि एबसुनि लिडारफ्रा होदों एबसुनि लिडारफ्रानो दायथ' होनानै बिसिनि मेमरेन्डामखौ ड्राफ्ट खालामहोदों गथिखे बे गोदान बाथ्रा नङा बेखौ लानानै जों दिनै मानो गावजों गाव फानलायलायबाय थानानै नायनो हालायै बुलाय सोलाय परिबेस जों मानो लाबोनो नागिरनांगौ बियो जोंनि मोनसे एबसुनि आगोलनिफ्रायनो मोनसे स्टेन्डखा जे बिसोरखौ ट्राइबेल होनांगौ आरो दानि थाखानाय ट्राइबेलफोरनि खथायाव नङा आरो बिसोरनि सुजुग सुबिदाखौ बिसोरनो होनो मोना बिसोरनि थाखाय आलादा खथा बिसोरनि पपुलेसन हिसाबै बिसोरनो एक्सट्रा खालामनानै होनांगौ गतिके बेवहाय दिनैहाय बेफोरबायदि माने समालोचना खालामबाय थानायनि जेबो ओंथि गैया अबस्से जिहेतु इलेक्सन फैदों बिथांमोना जिहेतु इलेक्सन गाखोदों इलेक्सन थिखांदों बिदियाव सोरखौबा रायजोनि नोजोराव गाज्रि दिन्थिनो थाखाय बायदिसिना बानायनानै बाथ्रा बुंनाया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु जों रायजो राजाया साबधान थानांगोन जाहाथे बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जाथिया चिरदिन गावस्रालायनानै थाया आरो धंस जालाङा दायो जों राजखान्थिनि बुब्लियाव फैगोन आसामाव गोबाव सम मन्थ्रि हिसाबै खामानि मावबोबाय जोंनि फुरमिला ब्रह्म आब'आ दायो बिपिएफ हान्जाया दायो बिसायख'थिनि बिसाथि फोसावदों बिनि आन्दोआव मा दङ बिथाङा मन्थ्रि थासेयावबो मानि थाखाय बिथांखौहाय दिनै एमपि एबा दैथायहरनो थाखाय बिजाथि फोसावनो गोनां जाखो ना राजखान्थियावथ' जोङो मानसिनि जग्यताखौबो सुनायनानै नायनांगोन दिनै जोंनि मानगोनां आब' प्रमिला बिथाङा जोंनि बर'नि राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोलाव समसिन बिथाङा आसाम बिधान सभानि सोद्रोमा आरो दिनै खेबनै मन्थ्रि जाबाय गतिके पार्लियामेन्टारि सिस्टेमाव बयनिख्रुइ बांसिन एक्सपिरियेन्स थानाय मानसि दिनै बे जों दिनै बिपिएफ हान्जानि गेजेराव गासैनिबो गेजेराव नायदों जे जोंनो सासे बे बेलायाव फाखय मानसि नांगौ एक्सपार्ट मानसि नांगौ जाय थांनानै मोजाङै बेवहाय रिप्रेजेन्ट खालामनो हायो बेवहाय जोंनि गेजेराव जोंथ' आरो मालायखौ होआ अपोजिशन पार्टिखौथ' जों होनो हाया जोङो जोंनि पार्टिनि गेजेराव नायदों जे आब' प्रमिला ब्रह्मआनो दिनैनि दिनाव सासे राइट लिडार जोंनि जायखौ जोङो लकसभायाव हरोब्ला जोंहा जोंखौ मोजां रोखोमै बेयाव रिप्रेजेन्ट खालामनो हागोन आरो आब' प्रमिला जाहैबाय जोंनि बिमा बर' हारिनिनो बिमा मानो जेला बर' हारिया आलाय सिलाय दंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला गावनि जिउखौ बर' हारिनि थाखाय सम्पूर्ण भाबै दान होबाय जेब्ला बिथाङा गावनि एथ' मोजां सेल टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ रिजाइन होबाय
जेब्ला बिथाङा गावनि आलाय सिलाय बिदा माने बिमा बायदिसिना बाय बाहागिखौ नागारबाय आरो नागारनानै दुलाराय बर' हारिखौनो बिथाङा मोनसे थार लामाजों दैदेननानै बर' हारिखौ इयुनाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि आरो बर' हारिनि राजखान्थियारि मोन्थाय आरो बायदिसिना सुजुग सुबिदानि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय बे ओंखारनाय समाव बिथाङा आइजोफोरनि थाखायबो माने बिनि थाखाय सांग्रांथि जानांगौखौ दरखार दं होननानै आपिल खालामदोंमोन जे बर' आइजोफ्राबो ओंखारनांसिगौ बे समाव बड'फाजों आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङा बिद्यापीठनि फोरोंगिरिमोन बै समाव साननानै नाय नोंसोर जोनोमानो गैया बे समनि बर'फोरनि सिन्ताखौ नाय फोरोंगिरि साख्रिखौ नागारनानै न'खरखौ नागारनानै फिसा साथाम दंमोन बेहा बे समाव उन्दै उन्दै अन्थाव बाथाव बिसोरखौ नागारनानै बड'फानि लुबैनाय बायदियै बिथाङा बर' हारिखौ फोजाखांनो बर' आइजोफोरखौ फोजांखानो न'निफ्राय ओंखारबोदोंमोन आरो बै समाव आथोब होनो अल आसाम ट्राइबेल उमेन वेलफेयार फेडारेसन बिनि आफादगिरि जानानै समग्र आसामाव जोंनि बर' आइजोफोरखौ सोमावसारनायनि बेलायाव जागरन खालामदोंमोन जायजों बर' आइजोफ्रा जागरन जानानै बे सोमावसारनायाव हौवाफोरजों समान समान बाहागो लादोंमोन आरो बे समाव गोबां काहिनी दं जेब्ला पुलिस हाबो जेब्ला अपारेशन खालामो दानाथ' बिदि जाफेराखै आन्दलनकारिफ्रा बेफ्राव माने नोङो मा होनो सोरखौबा पुलिसा एरेस्ट खालामोब्ला बेफोरखौ बर' आइजोफ्रा ओंखारनानै सिख'नानै लाखिदोंमोन पुलिसनिफ्राय आरो बेवहाय गायदे हेलेना बायदि जोंहा सुबुङा माने बे समाव मुंख्लं जानांगौ जादोंमोन बे आब' प्रमिला नङामोनब्ला दिनैनि बर' समाजा बे अबस्थायाव फैगौना फैयामोन आब' प्रमिला नङामोनब्ला दिनै बर' आइजोफोरखौ सांग्रांथि लाबोनायनि बेलायाव जों बेबायदि लिडारशिप होनो हाग्रा मानसि मोनगौना मोनामोन बे दिनैनि समाव गिदिर सोंलु गतिके आब' प्रमिलाखौ दिनैनि नोजोरजों नायबा जाया आब' प्रमिलाखौ जोङो दिनैनिफ्राय बेसेबांबा बोसोर सिगां बर'नि जि सनालि सम सोमावसारनायनि जायनो गल्डेन आरो बेसो जोंखौ दिनैनि बे स्टेजाव लाबोदों बिनि गुदियानो दं आब' प्रमिला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो आब' प्रमिला गतिके बे प्रमिला रानी ब्रह्मखौ दिनै जुदि सोरबाया बे मोजां समाव बायदिसिना बुंनाया स्वाभाबिक खिन्थु बै समखौ गोसोखांलाय आरो बिनि गोसो बोलोखौ गोसोखां हारिनि थाखाय बियो माबायदि गसंबोआमोन आरो दिनैबो बिथाङा आसाम बिधान सभाल' नङा डिपार्टमेन्ट हिसाबै सामलायनायाव जेब्ला फरेस्टनि मिनिस्टारमोन फरेस्ट एनभारनमेन्टनि माबायदि रल लाया सारा आसाम नाङै बिथांखौ बयबो बाख्नायनो गोनां जादोंमोन गतिके आब' प्रमिलाया बहुत खेमथाशालि बिथाङा एक नम्बराव थाबोआखै दिनैसिम गाहायाव थानानै सुबुरुन होबोदों खामानि मावबोदों बेखायनो बिनि माबाखौ नुवाखै जेला एमपि जागोन नायब्लानो जाबाय आरो जों बयनिख्रुइ थाखाय सौभाग्य जागोन जुदि भारतनि पार्लियामेन्टआव पार्मानेन्ट भाबै सासे दख'ना गाननाय आइजोआ जुदि थाबाय थायोब्ला बर'नि बे 5 बोसोराव नब कुमार सरनिया जानायाव जिबायदि बर'खौ बावनो हमदों बियो टटेलि बे बुस्थुआ जोंहा उद्धार जागोन गतिके जों बेसेबां गौरब जागोन जोंनि सासे बर' बिमाया भारतनि पार्लियामेन्टआव एमपि जानानै थाहैयोब्ला गतिके बे गासै नोजोरखौ लानानै बिपिएफआ बिथांखौ दिनै बिजाथि महरै गायसनदों गतिके आं सानो गासै बर' रायजो राजानो जायहा हारिनि सेन्टिमेन्ट दं बिसोर आब' प्रमिलाखौ मालाबाबो रेजें रावजों बुंनो हानाय नङा गाज्रि बाथ्राजों बुंनो हानाय नङा भट होयो होआ बिसोरनि गोसोनि बाथ्रा नाथाय आब' प्रमिलाया बै जाय बड'फानि समाव गावनि न'खर हारिनि सार्थआव गावनि साख्रि बाख्रि गारनानै जाथिनि थाखाय बावसोमदोंमोन जेखौ दिनैनि लिडाराव नों रावखौबो नुनाय नङा आच्छा आथिखालाव इउपिपिएल हिसाबै मानोना इउजि ब्रह्म बिथांखौ बिजाथि होदों बिनि सायाव नोंथाङा बुंनो गोनां मा दं ना इउजि ब्रह्म बिथांखौ होनायावथ' जेबो गैया गेलेनांगौ बिथांमोना इउपिपिएल गतिके बे हिसाबै होदों बिसोर आबेगिक भाबै बर'नि सेन्टिमेन्टजोंनो इलेक्सनखौ गेलेनो नागिरदों नाथाय बर'नि सुबुं सानखोआ बेसेबां क'क्राझार लकसभा समस्तियाव 30% खम जेब्ला 30%निबो खम अब्ला बर'निल' भटखौ मोनजोबोब्लाबो देरहाया गतिके आरो आलादा रायजो बड'लेण्ड बुङोब्ला मालाया भट होखाया होमब्ला बे ओरैनो गेलेनायनि नामाव गेलेनाय इमसनेल डिसिसन बिथांमोननि थांखिया खालि बिपिएफखौ फेजेननाय आब' प्रमिलाखौ फेजेननाय जोंबो गैया बिसोरबो गोरा जानानै थानो मोना नांगौबा बर' हारिया 5 बोसोर माने गोथौआव थांथ'थों देनां जों गाखोबा बासायगोन बिसोरनि साननाय हनाया बे गतिके बे देरहाखाया बिथांमोननि माने होनाया खारन आं बेखौनो बुंदों बर' हिसाबै देरहाया मोनसे आलादा रायजोनि थाखाय बिसोरनो गुबुना भट होआ दिनैनि माने परिस्थितिया बे नङा आरो ओंखायनो बिथांखौ होनाया बिथांमोननि पार्टिनि खोथा आरो आगोलनिफ्रायनो आं होनबाय थादों जे बे स्ट्रेटेजिजों थांबाय थायोब्ला बे मालाबाबो साक्सेस जाया आरो दिनैनिल' बाथ्रा नङा इउजि ब्रह्मआ बहुतबार इलेक्सन गाखोबाय एमएलएआवबो गाखोदों एमपिआवबो गाखोदों नाथाय देरहानोथ' हायाखै खिन्थु बिथांनि जिथु क्वालिटि
बेथ' बै समावबो दंमोन दिनैबो दं गोदानथ' क्वालिटि बारायाखै बिथांखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा जायफ्रा दं बे प्रमद बर' बिथांमोनानो एमपिआवबो दंमोन बे प्रमद बर' बिथांमोनानो एमएलएआव दंमन जेब्लाबो बिसोरनो दं माथो गोदान बाथ्रा नामाल'सो सोलायदों इउपिपिएल नामाल'सो सोलायदों एनडिएफबि एबसु माबा मा होनो नोंहा पिजिए सिबिएम माने नामाल'सो सोलायबाय थादों संखियाल'सो बारायबाय थादों मानसिया बेनि बे नंगौना नङा जेला मानसिया बेनि बे जेबो जाया दिनै बिसोर बुंदों एआइडिएफनि सापर्ट दं जोंहा बिजेपिनि सापर्ट दं जोंहा एजिपिनि सापर्ट दं जोंहा आरएमसिनि सापर्ट दं जोंहा माइनरिटि सेल दं जोंहा बेंगलिनि सापर्ट दं जोंहा गोरखानि सापर्ट दं आदिबासिनि सापर्ट बहुत सापर्ट बिपिएफआ दं आरो बिपिएफनि बडियावनो जितु कमिटि बे कमिटियावनो गासैबो हारि माहारिया दङ गतिके नोङो बै नोजोरजों नायोब्ला बिसोर बिथांमोना राजखान्थियाव मालाबाबो जानो हाया आरो दिनै बिथांमोना अलरेडि घोषणा खालामनानै लाबाय एमपि का होननानै समा खोन्थासिगोन बिथांमोना एमपि नामा दानो जुदि गोजोनबायबा बर' गामि मोननै मोनथामाव थांनानै बर'नि बिबार माला मोननायजोंनो होमब्लाथ' आरो मा बुंबावनो 5 बोसोर जाबाय क'क्राझार समस्ति एमपि हिसाबै नब कुमार सरनिया बिथांनि कब्जायाव दंहैयो बेखौहाय खौसे जानानै बिटिसि सरकार एबा बेवहाय थानाय थागिबि ट्राइबेलफोरनि आखायाव लाबोफिननो हानायनि मोनसे राहाखौ नोंथाङा मा सानो ना बेयावथ' रायजो राजानि आखायावसो दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारब्ला जाखाला खारन दैदेनगिरिया खुनु दिन हिरा सरनिया देरहाफिनाजों खोथा गैया मथथे बिपिएफआ देरहानो नाङा बेयावल'सो दंखासै बर' हारिखौ दैदेननाय जिफोर जोंथ' बिपिएफ हान्जा हिसाबै जों राजनितिखौ खालामखागोन गतिके बे बेलायाव रायजोआल' एकमात्र लामा जे रायजोआ मा लुबैयो बर'आ देरहालांनायखौ लुगैयो ना सोरखौ देरहालांनायखौ लुगैयो बर'आ जुदि बर'खौ देरहालांनायखौ लुगैयोब्ला बर' हिसाबै आं बुंदों दे आं बिपिएफ हिसाबै बुङाखै बर' हिसाबै अब्ला सोर देरहागोन आरो बेवहाय एसे बर' हारिनि मददखौ सोरनो होयोब्ला बे बिजाथिया देरहागोन बेखौ बर' रायजो राजाया नायनांगोन आं बुङा जे आब' प्रमिलानो होनांगौ आं बुङा इउजि ब्रह्मनो होनांगौ बर' रायजोआ गावनो नाय खिन्थु आं मोनसे केलकुलेसनखौ खोन्थादों बिपिएफ हान्जाजों गुबुन गुबुन हारिफ्राबो दंजोबो जुदि बर'नि भट मोनोब्ला गोरलैयै देरहालांगोन इउपिपिएलजों बर'ल' दं आरो दस्रा जातिनि लिडारल' दं बायह्रानिसो एआइडिएफनि लिडारा बे बिटिसि सिंनि मानसि नङा जायफोरजों दाख्लै बिसोरो रायलायदों गतिके जोंजों माने जुदि एआइडिएफखौ मुस्लिम भटखौ होननानै सानना लादोंबा बिसोरो जोंजों आरएमसि दं बिटिसि एरियानिनोखा आरो जोंजों माइनरिटि सेल हिसाबै गजिया गासिबो दंखायो गतिके बेफोरखौ नायोब्ला बिसोरो बर'निल' भट मोनगोन आरो बर'नि भटखौ मोनजोबब्लाबो बिसोरो देरहाया नाथाय बिपिएफ हान्जाया मालायनिबो भट मोनगोन आरो बेयाव जुदि बर' रायजो राजाया जुदि खामोब्ला देरहालांनायनि लामाया बेयाव रोखा दं दा ओंखायनो बेयो रायजोनिसो बाथ्रा लिडारनि खोथा लायोबाथ' नोङो खावनै जाखागोन बेलेग बेलेग खिन्थु बर' हिसाबै नायनो ना मा नायनो नाथाय बयबो गोसोआव लाखिनाया मोजां इलेक्सनटा बे मास मोननैनिल' बाथ्रा बोरै बे मास मोननैयाव नोङो नोंनि डिसिसना राइट जायो ना रं जायो बिनि सायाव सोनारगोन जोंनि फैगौ 5 बोसोरा जे नब कुमार सरनियानो थागोन ना बले जों नब कुमार सरनियानि जायगायाव सोरबा बर'खौ हरनो लुबैयो बेखौ बर'फ्रा गावनो बिजिरनांगोन गतिके जुदि बेवहायबो इउजि प्रमिलानि मोजां गाज्रिखौ बिजिरलायबाय थायोब्ला होमबाथ' सानैबो जेनगोन आरो बेनो थांगोन नों बा मालाय मा जानो राजखान्थिया बेनो नोंनि मोजां बुंनो हानायजों खोथा गैया नाम्बारजोंसो खोथा राजनितिया सासे लेक्सारार प्रफेसारनि भटआबो मोनसेल' सानजायो आरो सासे जौ फाग्ला मानसिनि भटआबो मोनसेल' सानजायो गतिके भटआ संख्यानिसो बाथ्रा भटआ नोंनि जुक्तियाव देरहानायजों भट देरहाया गतिके बे बाथ्राया ओंखायनो आं होनदों बर' रायजो राजानि बाथ्रा बे समाव जोङो गोबां बाथ्राफोरखौ सावरायबाय आरो उन समाव सार बिथांखौ बिदि फिन लोगो मोनफिनगौ आसा खालामनानै दिनै बड'लेण्ड रादाबनि सुंद' मोगा मोगिखौ जोङो एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों